Hai Lwgwpwr, good morning. Gaसैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय. Lwgwpwr दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो फेन खेबसेबाव बरायहरनाय जासिहरबाय आरोना लोगोफोर. ओमफ्राय नै सामफ्रामबोनि बायदिनो बिदिनो सनालिखौ स्कुलाव दोनलांसैलाय. बिदाया थारमाने दासान्दि दोनलाङानो बादों. अलसियाया सिखाङाखै दाबो. ओमफ्राय जों सनालिजों दिनै लोमजानाय. मुलि जाबाबो जाथेराबा मुलिखौनो ना लोगोफोर सानामा जि मोदानथारदों. थ' लोगोफोर होनबा जोंजों लोगोसे थावफाबाय थादो सनालिनि स्कुलसिम. सानदुङा जि मोदानदोंना लोगोफोर. ओमफ्राय आं फ्रन्ट केमेराजोंसो भिडिअ'खौ बानायदों नालाय. थ' लोगोफोर थावफाबाय थादो. टट'आ मैया ओरैबायदि गोबाव नेनांदोंना लोगोफोर, बेनि थाखायनो आं दिनै एसे एडभान्स ओंखारबाय आरोना. आधा घन्टा सिगां ओंखारबाय आङो 8:30आवनो. थ' लोगोफोर थावफाबाय थादो जोंजों लोगोसे. मैयाथ' अट'आनो गैयामोन. बासबो खारबाय नामा दिनैलाय? बासबो खारबाय नामा होनदां? टट' दङ दंनाया दिनै मोनगोन दे थाबनो. थांनानै थाहैखानोसै होनबाबो. माबाय जोंहा ना? गोलैयालै मानो गोलैलाबायनांगौ? गोग्लैजानो गिदों नामा नोंलाय? गोग्लैजानो गिदों? गोलैया. बास दंलायबावो दिनै बास खारगोन खोमा. दिनैबो बन्द' होननाया. अबेजों थांगोन? नैबेजोंसो थाङो ना शिलं स्कुला हाब्रुबिलजों. ओरैलाय बै शिलं स्कुल थाङोना दादामोनहाबो. गोजौआनो मोजां. मैया टट' अख'दों मोनाखै जोंहा नेबाबो नोगोद लेट जाहैदों. ओंखायनो दिनै आधा घन्टा सिगां ओंखारखाबाय. ओं फैदों ओमफ्राय माने फैबाबो हाइरड बारा होननानै बुङो आरो. सोरबा सोरबा थाङा ओमफ्राय लास्टआव सोरबा माइरं लानायजों थांनो मोनदों. लेट जालांदों ओमफ्राय एसे. स्टुडेन्टफोरखौ लांबा जेबो नङानो, खालि दस्राफोरखौ थिखोबासो गिनांगौ होननानै बुङो आरो. स्कुल दंना उन्दैफोरनाथ' दाथ' उफाय गैया. बाद्राय जाखादोंमोन बिसिना होननायानो. ओमफ्राय नै लामाफ्रा खरा सालायनो हानाय नंला. माबायदि मोनदों सनालि फट' गाखोनो मोननानै? मोजां मोनबाय. गगा मोनदों नामा नोंलाय? थरा थरा सान्दुङा जि मोदानदों. गगा मोननाय नुदोंथ' आं. ओइ जोंहा दादा रिक्सा थांना फैखांबाय. जोंना थाब जायाबा जोंना एसे लेट ना. बिसिना फुङावनो जायोबा दादामोनना. क्लास गिदिर नालाय दादाया बेखायनो. 2000 years later. गुमाजों खेलायदों नै मालाय रिक्सा. मा बुस्थु बेलाय मा बुस्थु? गिसखो ना मागो? गिदिं गिदिं नायगासिनो आरो गावहासो. गुमासो. गुमा. थै लोंग्रा गुमासो बियो. Ada reaksinya na? Yes, yes. Yung kalau ni na. Dada,
saya tak Kak. Saya. Tapi, एम्फौआ उड़ोना जाबा? Dah. Malah gumaजोंसो बिदि गेलेना? गिदिं नायगासिनो बेखौनो गुमाखौनो आथिंजों मादि बुरलायो सान्दुं सायदों मालाय टटेल साइकेलानो गैला आरो साइकेलानो गैला बेना सिटबो गैला खिबुनि माबाग्रायाबो माल लाग्रायाबो गैला Kenapa? Foto kemana? Jauh nih. Mana malah lagi guys. Bisa aja tuh, jaza ya jaza. Malah terpeter jain ngelai. Jaza guys. Kau nak gipsi ne? Cycle salah ni udah maju salah ya cycle. Kangen sih cycle salah ni ya. Cycle lah. Dia gelikan be kadlin nane uyawa. Gelis sih kumanda nane. Cycle. Kau udah mau jangan salah ya lah cycle anu gojeb jabai. Kau salah itu lah cycle lo. Kangen sih. फैसाखौनो होआखै लोगोफोर आंनो दे हो एक्सट्रा हरफिन दे हरफिन दे अबाय दे ए बावसो जौ लोंगोन नों जौखौनो लोंनो हाखाया हरफिन 100 थाखा हरफिन होनदों जौखौनो लोंनोनो हाया खापसेखौनो आधा घन्टा लोङो बियो लोगोफोर ओमफ्राय ओरैनो फैसा लांनानै गारि नेदोंमोन 100 थाखाल' लांदे लोंनो हाया मानो हाया गारा जौखौनो लोंनो हाया आरोना लोगोफोर बियो खापसेखौनो आधा घन्टा लोङो आधा घन्टा ओमफ्राय इयावनो 200 थाखा गारहैलाबायो आङो दालि संबाय ओमफ्राय बेदर लाबोदों बेदर संनोसै र' दा देखायगोन लोगोफोर लोगोफोर अमा बेदरा बे उदैनि नावथो बेदरा मोदोम बांसिन ना गावस्रा मोदोमखौ जानो मोजां मोनो मेजेम होनबाथाय जानो नागिरा आंनि थाखाय मेजेमासो बरियानो मोजां माबा अमायालाय क्रससो जागोन दां जानो मोजां जागोन एसे गावराव मोनदां गावराव क्रस